तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दोरोङारि हारिमु मावबादा खुंदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 27 जुलाइ खालारसिम दोरोङारि हारिमु मावबादा खुंनो थि खालामदों। तामुलपुर जिल्लानि मथंगा सकनि साखाथियाव थानाय देंखो फैसालि मथंगापुरियाव 15 साननि हाबाफारिजों बे मावबादाखौ खुंनो थाम थिम खालामदों। बे दोरोङारि हारिमु मावबादाखौ दुलाराय बर' हारिमु आफादनि बारग' सोद्रोमा रामेश्वर ब्रह्मआ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेयैनो दुलाराय बर' हारिमु आफादनि फोरोंगुरु आरो आखान्थि नेहाथारि धीरेन रामसियारिया बर' हारिमुआरि मोसानाय आरो दामनाय देनायनि बागै गुवारै बेखेवनानै होयो। गाहायै बर'नि हारिमुआरि मोसानाय, बर'नि दोरोङारि दामग्रा आगजु खाम दामनाय, जथा दामनाय, सेरजा हुनाय, सिफुं सुनाय बायदिनि फोरोंथाय होगोन बे मावबादायाव। तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि बानजायनायाव खुंजानाय बे दोरोङारि हारिमु मावबादायाव मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि मोसामु नेहाथारि कुलेन मोसाहारि, तामुलपुर जिल्ला हारिमु आफादनि नरेन बर', गाहाय नेहाथारि बिद्युत बर', कुमारिकाता दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि दैमालु बसुमतारी बिथांमोनजों लोगोसेयैनो गोबां आलासिफोरा बाहागो लादों। तामुलपुर जिल्ला हारिमु आफादा जों दिनै 8 तारिख जुलाइनि दिनैनिफ्राय जों बेखावबाय। जों सोलोंनो थांखि लादों मोजाङैनो, जाहाथे जोंनि दुलाराय तामुलपुर जिल्ला हारिमु आफादा मोसाना दामना देना गासैबो बिथिंनिफ्राय साक्सेस जानो हायो। बे खोथाखौ जों नोजोर बोनानै जों लानाय जादों। जोङो आरो जों बे मावबादायाव जों सासे गोरों फोरोंगुरु दुलाराय बर' हारिमु आफादनि अस्ताद मानगोनां धीरेन रामसियारिखौ जों हांख्रायनानै जों लाना फैदों। निस्सय जों तामुलपुर जिल्ला जोंनि जिहेथु खाम सिफुं सेरजा जथा दामनायनि नटिसननि सायाव बिथां फंबाय सारा जोंनो मोजां सोलोंनांगोन बा फोरोंगोन आरो जोंनि सोलोंसाफ्राबो लानो हागोन। बे बिथिंखौ नायनानै जोङो बे मावबादाखौ जोङो लानाय जादों। मावबादाया साना जादों 20 सान। हारिमुआव बेरायोब्ला माने गोदो मोनसे परिबेस दंमोन आरो दङमोन, नंगौमोनबो। जाय माने सेरजा दामो बे दुखिया जायो होननाय खोथाया बे नङा नंगौबो। बिनि गोबां बिदिन्थिबो दङ आरो बियो सम आरो थासारिजों जायो। नाथाय आथिखालाव गोदान मोनसे परिबेसाव आथिखालाव गभर्नमेन्टआबो बेफोरनि सायाव माने एक्सट्रा केरिकुलामनि सायाव गोसो होदों। जायनि थाखाय बे केरिकुलामनि सायाव माने जबफोर ओंखारो आरो बे जबफोरखौ लानो थाखाय बेयाव मोनसे सिस्टेमेटिक फोरोंथाइ बा डिग्री, बे डिग्रीखौ लायोब्ला बेखौ मोननो हायो आरो। दा आथिखालाव निउ एडुकेसन पलिसि जाबाय अल इन्डियायाव। बे निउ एडुकेसन पलिसियाव नैबे कालसारनिबो बेवहाय बाहागो दङ। नोंथांमोना बयबो मिथिगौ हायार सेकेन्डारिनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि माने प्रग्रामाव रुटिनाव मा नुयो, मिउजिकनिबो एग्जाम जानाय नुयो। नाथाय बियो इलेक्टिभ महरै जायो आरोखि, बे इलेक्टिभनि एग्जाम जायो। दा बेफोर इलेक्टिभ साबजेक्टखौ फोरोंनो थाखाय जोंनि गेजेराव थोजासे मा गैया, मिउजिक टिचार गैया। गोबां हाइ स्कुलावनो मिउजिक पस्ट खालि जानानै दङ। गतिके जायफोरा बे मिउजिक कर्सखौ लानानै पास आउट जाना फैगोन बिथांमोना बे पस्टखौ निस्सय माने गावबा गावनि जबखौ मोननो हागोन, बेयो आंनि फोथायनाय आरो। सासे मिउजिक टिचार जानोबा नोङो मिनिमामथ' नोङो बाचेलर डिग्रीखौ लानांगोन। बाचेलर डिग्री लानो हायो, बेनि उनाव नोङो मास्टार डिग्री लानो हायो।
मास्टार डिग्री लानायनि उनावबो नोङो PhD खालामनो हायो डक्टरेट डिग्री बे मिउजिक लाइननि सायावनो नों सासे मोजां प्रफेसार जानोबाथ' नों डक्टरेट जाखानांबाय आरो बे जानायनि सुबिदा दा आथिखालाव जोंनाव अल आसामाव मोनथाम बे मिउजिकनि सायाव कलेज दं क'क्राझाराव गंसे दङ डक्टर सभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज गुवाहाटीयाव दङ स्टेट मिउजिक कलेज बेनिफ्राय जरहाटआव नामा बिदि गंसे दङ आरो बे गंथामल' मिउजिक कलेज आसामाव दङ आरो बेफोराव जायफोरा सोलोंनानै फैनो हागोन बा डिग्री लाना फैनो हागोन इयुनाव गोबां सुबिदा मोनगोन आरो फोरोंनायाथ' आं अनेक जायगायाव फोरोंबाय दा नैबे तामुलपुर जिल्ला हिसाबै आगोलाव बिदियै फैदोंमोनब्लाबो सेन्ट्रेल हिसाबैसो फैदोंमोन तामुलपुर जिल्लाया वार्कशप लानाय हिसाबै बेनो गिबि खेब जायखिजाया फैनानै मोजां मोनदों आरो बिदि लानाया मोजां जादों मोजां जिल्ला हिसाबै गोदान जिल्ला हिसाबै बे वार्कशपखौ लानाया मोजां जादों आंनि मिजिं जे तामुलपुर जिल्लायाव थानाय जेसेबां खेराइ ख्रिस्टि आफादफोर दङ आरो जायफोरा सोलोंनो गोसो जोंनि बर'नि दामनाय देनाय बेखौ सोलोंफैनो हागोन आं बेखौ खावलायबाय आरो बेखौ सोलोंनाया गोनांथि दङ गोनांथिया मा होनना बुङोब्ला आथिखालाव ओरैबायदि जानो हमदों जे जोंनि दामनाय देनाय खाम सिफुं सेरजा बेखौ दामग्रानि जोबोद आंखाल जालांबाय गतिके बेफोरबायदि मावबादा लाबाय थायोब्ला निस्सय साफा सानै गोसो गुदुं सुबुंफोरा सोलोंफैनो खाबु मोनगोन बा बे खाबुखौ होनायनि थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिसिम आङो साबायखर बावहरो